दिनै न'खरावथ' हाया होनो बायदि खरसखौ जों होनो हाया जों माने खामला हाजिरा मावनानै दिनै दुखुथिया आं खस्थ' खालामो नोंगौ थिग आं फिसानि थाखायबो बहुद सिन्था खालामो नोंथ' बिराद रोंगौथि दिनै नोंनो फोरोंनाय बेलायाव सोर माबायदि अनसुंथाइ होलांगोन थारैनो नाजायोब्ला जाफुंसारनो हायो गोब्राब नाजानायनि गेजेरजों हाजिरा खामला मावनायनि गेजेरजोंब्लाबो गावनि फरायनायखौ जाफुंसार खालामदों नै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारिजा बिजनि ओनसोलनि नैबे अन्थाइबारि गामिनि कनक बसुमतारी होननाय सासे फरायसाया आं बे समाव दङ कनक बसुमतारीनि न'खराव आं बे समाव दङ आरो दिनै जिहेतु हायार सेकेन्डारि आसाम हायार सेकेन्डारि आनजादनि दिनै रिजाल्टखौ होदों आरो बे आनजादाव कनक बसुमतारीया 80 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आरो समाव कनक बसुमतारीया माबायदि गाव नाजानानै दिनैनि बे आनजादनि फिथाइखौ मोननो हादों बिथां कनक बसुमतारीनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन थारैनो कनक बसुमतारीया माबायदि फरायनानै गाव दिनै बेफोरबायदि 80 जौखोन्दो नाम्बार मोनफैनो हाखो जों कनक बसुमतारीनि गेजेरजों मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन जिहेतु दिनै हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ होबाय 80 जौखोन्दो मोननो हाबाय माबायदि फरायदोंमोन माबायदि स्टाडि खालामदोंमोन मा फोरमायगोन बे समाव गोसोखौ माबायदि मोनदों दिनैनि हायार सेकेन्डारिनि जोंनि आनजादनि रिजाल्ट होनायनि फिथाइखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आं बे आनजादनि थाखाय गोबां खस्थ'नि गेजेरजों स्टाडि खालामदों आरो सानावथ' एसेबां फरायनो मोनखाया आङो फरायनाया सानाव हाजिरा खामला मावनानै फैयो ओमफ्राय फैनानै बे मोनायावसो फरायनाय जायो आरो बेसेबांसो घन्टा फरायनो सम मोनो आंथ' ओरैनो सकफोरावबो थांनाय जायो मैगं बाजार खालामनो मानाय फैनानै ओमफ्राय 8टानिफ्राय फरायनानै 2टालागै बिदिनो एसेबां टाइम टेबोल गैया आरो आंनिया गावनि गोसो बायदिसो फरायनाय जायो मोनाबिलिनि 8टानिफ्राय फरायनाय 2टासिम सानाव फरायामोन नामा सानाव फरायनाय जाया आं सानाव हाजिरायाव थांनाय जायो ओमफ्राय स्कुल माबा कलेजाव थांबाथ' माबानि थाखाय हाजिरायावबो थांनाय जाया ओमफ्राय कलेज थांबाय जेब्ला कलेजाव थाङो अब्ला हाजिरा मावो आरो ना कलेजाव थाङाबाथाय हाजिरायाव थांबाय आं कलेज बन्द'बाथाय हाजिरा मावो मा मा खामानि मावदों खामानियाथ' बांसिन मालायनावसो मावदों नालाय हाजिरा मा मा खामानि मावदों थालिर गायनाय मानाय बेफोरनो आरो थालिर गायनाय सोरनावबा हालदै गायनाय बिदिनो मावदों हाजिरा दिनै जिहेतु रिजाल्टखौ होबाय गोसोखौ माबायदि मोनदों बे समाव गोसोखौ बिराद मोजां मोनदों माबायदि आसा खालामदोंमोन आसा खालामनायाथ' ओरैनो सायाव थाबावगोन बायदि मोनदोंमोन आरो बेसेबांसो आसा खालामदोंमोन आसा खालामनाया आंनिया 95% बेफोरबायदिमोन आरो मा मा साबजेक्टआव लेटार मोननो हादों साबजेक्टआव बड'आव लेटार थादों 93 ओमफ्राय माबाया एडभान्स बड'आव 98 थादों ओमफ्राय लजिकआव 92 ओमफ्राय इडुकेसनाव 85 ओमफ्राय पलिटिकेलाव थादों 83 गासै गांबाय जिहेतु दिनै नोङो 80 जौखोन्दो लानो हाबाय न'खरनि फोरोंगिरिनि लोगोफोरनि मा बुंनो सानगोन सोरनिफ्राय माबायदि मदद मोनदोंमोन नोंनि बे फरायनायाव बांसिन आं बिमा बिफायाबो आंनो थाखा फैसानि बेलायाव हेफाजाब होदों हाजिरा बाजिरा खामला मावनानै ओमफ्राय फोरोंगिरिफोराबो बिराद मोजां फोरोंदों फोरोंनायाथ' बिराद जाखाथारदों ओमफ्राय जोंनि फरायनाय सायावसो जादों आरो स्कुलनि नामा नर्थ कारजागुरि हायार सेकेन्डारि स्कुल जिहेतु जोंनि रिजाल्ट होबाय फैबाय थानाय समाव मा जानो गोसो जायो माबायदि फरायलांनो लुबैयो फरायनाया आंनि सायाव बांसिन मोजां फरायनो सानदों फरायनानै ओमफ्राय जिउआव गेदेर मानसि जाहैनो बेफोरबायदि सानदों आरो जिहेतु गोबां आंखाल होनदों हाजिरा मावो न'खराव रांखान्थिनि आंखाल गोसोखौ लोरबां खालामामोन नामा बे रांखान्थिनि बिथिङा नोंखौ आंखौ एसेबां लोरबां खालामामोन आं हारसिङै मावनानै आं बिमा बिफानि हेफाजाब आरो आंबो मावगोन आं फरायलांनो बिदि सानग्रोयोमोन आरो गोसोआव बिनि गेजेरजोंनो फरायगोन जेबो लोरबां लायामोन आं गोसोआव दिनै जाफुंसारनो हाबाय बिराद मोजां मोनो फरायनायनि बेलायाव लोरबां नंगौ कनक बसुमतारीया फोरमायबाय जे गावनि फरायनायनि गेजेरजोंबाबो गावनि गोनांथि न'खरनिफ्राय जिहेतु बिमा बिफाया नांगौसेबां होनो हाया रांखान्थिनि बिथिङाव अब्लाबो हाजिरा खामला मावनानै गोबां गावनि माखासे नांगौफोरखौ सुफुंनानै लादों बेबायदिनो गावनि फरायनायखौ जाफुंसार होदों दिनै
86 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे समाव कनक बसुमतारीनि बिमा बिफा दङ आरो बिथांमोननि गेजेरजोंबो मिथिनो नाजागोन जे गावनि फिसानि जाफुंसारनायाव माबायदि मोनदों गोसोखौ, मा फोरमायो मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन बे समाव? बेथ' आंनिनो फिसा, ओमफ्राय जों माने होनो बायदि खरसखौ जों होनो हाया। जों माने खामला हाजिरा मावनानै दिनै दुखुथिया आं खस्थ' खालामो, नोंगौ थिग, आं फिसानि थाखायबो बहुद सिन्था खालामो। नोंथ' बिराद रोंगौथि, दिनै नोंनो फोरोंनाय बेलायाव सोर माबायदि अनसुंथाइ होलांगोन, दिनै न'खरावथ' हाया। आं बेखिनिखौ बिराद दुखु मोनखाङो। दिनै आंबो खस्थ' खालामनासो फैदों। जिउआव आंहा गोजोननाय दङ। आं फिसानि थाखाय आं मोजांबो मोनदों खोनानानै। दिनै आं सानफा थोलो हाजिरा मावदों। दिनै बिमाखौ लानानै फिसाफोरनि दिनै रोंगौथिखौ नुनानै दिनै आंबो गोजोनदों आरो जोंनि न'खरनि गथ' गथाय गासिबो दिनै साबसिन बा जोंनि खाथि खालानि जोंनि आदै मादै आमाइ बिसोरबो मोजां मोनदों। फैनाय लोगो लोगो आं मोजां खौरांखौ मोनबाय दे आंबो दाबसे जायगायाव हाजिरा मावनाय। आंनि साननाय बेलायाव दिनै गथ'नो जों थोजासे हालांगोन ना हालाङा, दिनै आं बेखौनो आं फरायनोथ' बिराद गोसो गथ'आ, नाथाय जाफुंगोन ना जाफुङा जोंनि सिमाङा आरो गथ'नि सिमाङा, आं बेखौनो दुखु खालामनानै आं थायो। बे गथिखे बेबायदिनो जुदि आंनि फिसाजों लोगोसे दस्रा सुबुंनि गथ'आबो जुदि बेबायदि फार्स्ट बायदिसिना फार्स्ट डिभिसन लाखिनाय बेबायदि जुदि नाजालाङोब्ला आं गासिबनिबो गथ' माखाखौ आं मददखौ होनो हायाबाबो जोंनि गोसोआव माने माबाया थुलुंगाया थालांगोन। बे गतिके आं बाराखौ आं बुंनो साना। बे आंनि फिसाया दिनै फार्स्ट डिभिसन लाखिनानै दिनै रोंगौथियाव पास जादों होननानै रायजो राजा सुबुंफ्राबो मिथिदों। दिनै आं माबोरै फोरोंलांनो हागोन, अब्लाबो आं बिनि गेजेरजों एसे नाजालांनो आरो दिनै गथ'आ बिमा बिफानि मान इज्जतखौ लाखिनानै दिनै जोंखौ गोजोन होग्लायदों। दिनै गाव फरायनाय बेलायावबो दिनै जों बिमा बिफाजों ज' थायोब्लाबो, न' गंसेयावनो ज' थायोब्लाबो फिसाया दिनै जों उन्दुलाङोब्लाबो फिसाया उन्दुआमोन। आङोनो बाबा नों दसे रेस्ट लादो, एसेबां फरायनाङा, नै बेनि ब्रेनखौबो आं सिन्था खालामोमोन। बे गतिके बिदिनो गथ'आ अख्रायजों लोगोसे फरायनायाव दिनै बेखिनि मान इज्जतखौ लाखिलांनो हादों। आंबो गोजोनदों। बेबायदिनो आंनि बेखिनि बुंनांगौखौ आं मोजां रिजाल्ट खालामगोनखौ नोंथांमोना मिथिखागौमोन नामा? आं फिसाया बुंनाय लेखायै आं इनि सिगां आं खबरखौ मोनखादों आरो गाव फरिखा होनायावबो गाव जोंनो लिरनो हादों होननानै जोंनो फोरमायलांदों। बे गतिके जोंनि बे फिसाया फोरमायलांनायनि गेजेराव दिनै आंबो गोसोखौ गोजोननाय मोनदों। दिनै आं बेबायदि जालांगोनखौबो आं मिथियामोन। दिनै इसोरजों लोगोसे भगबानजों लोगोसे दिनै फिसाया दिनै नाजाथाबनानै बेखिनिखौ उथ्रिसारनो हालांनायनि थाखाय जों बिमा बिफाया गोजोनग्लायदों आरो। दिनै न'खरावथ' हाया, होनो बायदि खरसखौ जों होनो हाया। जों माने खामला हाजिरा मावनानै दिनै दुखुथिया आं खस्थ' खालामो, नोंगौ थिग, आं फिसानि थाखायबो बहुद सिन्था खालामो। नोंथ' बिराद रोंगौथि, दिनै नोंनो फोरोंनाय बेलायाव सोर माबायदि अनसुंथाइ होलांगोन। बेखिनियानो आं थारैनो कनक बसुमतारीनि बिफाया फोरमायबाय जे गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों गावसोरनि फिसाज्ला कनक बसुमतारीया दिनै बिमा बिफानि लुबैनाय बायदि मोजां फिथाइखौ लाबोनानै होफैनो हादों आरो फैबाय थानाय समावबो बेफोरबायदिनो मोजां जालांगोनखौ मिजिंथिदों। बे समाव कनक बसुमतारीनि जोनोमगिरि बिमा दङ, बिथांनि गेजेरजोंबो दिनैनि बे खुसिनि समाव
मा फोरमायो मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन जिहेथु नोंथांनि फिसाज्लाया दिनै 81 जौखोन्दो मोननानै हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय। मा फोरमायगोन, माबायदि मोनदों दिनै गोसोखौ? दिनै फिसाया हाई सेकेन्डारि फरायनानै एग्जामाव मोजां मार्क लानानै पास खालामनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिदिनो दुखुनि गेजेरजों खस्थ'नि गेजेरजों फिसाया नाजाथाब दिनै बिसिम नाम्बार लानानै उथ्रिनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। फरायनायनि बेलायाव जों फिसाया फरायबा आं हरसे उन्दुआलासिनो नेनानै थाबाय थायो न'आव थाबाथाय। मालाबाथ' जोंहा ओजों न' गंसे फामु दङ, बेयावबो गालांना थांनाय जायो गथ'खौ। बिनि गेजेरजोंनो गावनि नाजानायाव बिसिमखौ उथ्रिनो हादों, बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंथ' जिरायनोनो मोना, सान हर बिदिनो मेंनायखौ लानानै मेङै बायदिनो गथ'आबो हाजिरा बाजिरा मावो, जोंबो हाजिरा बाजिरा मावो। बेनिफ्राय हाजिरा खामला मावनानै न'खरखौ सोलियो आरो न'खरखौ सोलियो। बिनि गेजेरजोंनो जों जानायखौ दोननानैबाबो गथ'नो बहि फावथेन बायनाय बेयाव जों हेफाजाब होयो। बिदा दं, बिदायाबो हाजिरा खामला मावो, बेबो गासै नांनायखौ गावनो गाना गावनो जुमा, थेवबो फंबायजों हेफाजाब होयो। बिनिफ्राय जोंबो बेखिनिखौ नाजाथाबनो नाजागासिनो। आरोबाव बिसिबां आरोबाव गोजौआव लांनो जों हागोन ना हाया, इसोरनि सायावसो जोंना गारसोनानै होखायो। बेनिखायनो जों दा मा बुंनो, थेवबो जों फरायनाय बेलायाव जों रावखौबो नासयनानै दोनाखै। गथ' माखाखौ जों फरायनायाव नाजानो होयो। गावसोरनो खस्थ' खालामनानै गावसोरनो हेफाजाब होदेरो, बिमा बिफाखौ लामा नाया। बिदिनो जों आरो दा गोजोननाय दङ फरायनायाव। गथ'नि थाखाय जों आरो जोबोद बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। थारैनो कनक बसुमतारिनि आंगो जोनोमगिरि बिमाया फोरमायबाय जे गावसोरनि फिसाया गावसोरनि गोबां खस्थ'यै न'खर सोलिनायखौ मिथिनानै गावनो गावसोरनि गोनांथिखौ दिहुननानै लाबोदों। हाजिरा खामला मावनायनि गेजेरजोंबाबो गावसोरनि फरायनायाव गोनांथि जानाय गोबां मुवाफोरखौ दिहुननायजों लोगोसे बिमा बिफाखौ मदद होबोदों। आरो दिनै 81 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानानै नैबे बाक्सा जिल्ला खारिजा बिजनि ओनसोलनि सिङाव थानाय अन्थाइबारि गामिनि नैबे कनक बसुमतारिया गावनि न'खरजों लोगोसे ओनसोलाव मोनसे गोजोननाय थासारिखौ लाबोनानै होफैनो हादों।